खुलुमगा जतनो नायतंनाय जत ताखु बुखु अग्रा चक्रा तिनी हायुंनि वर्ल्ड इंडिजिनस डे असालनो रगै आं जत नायतंनाय आनि ताखु बुखु अग्रा चक्रा तै गुबुन दफानि जत बरंनो आनि खानि हामजगमु तै खुलुमुया भादो तिनी इंडिजिनस जे दे अदेलि मेन जे कक्थायंखा लिविंग नो वन बिहाइंड केओ उकलकलाई तातंथु आबुनि बागै एकटा কক काखा जे कताल खे कैसा सोशल कन्ट्राक्ट नि बागै अर्थात ताबुंनि दिनो चिनि हायुंग जत इंडिजिनस बरक तंनाय बरकनि हुकुमु मुकुमु ताइ लाइबुमा बिनि ट्रेडिशन बिनि কক आबुनि जेमन हामक्राय ताइ आबुना रमनारनानि ताइ बिनि जे हुकुमु मुकुमु न बयनि बसांति सायरमनानि जों बकेबनि उकलगो कलाइतंया जों चिनि हुकुमु मुकुमु न हामजाकनाय কক न हामजाकनाय आबुनि बागै तिनिनि सालो पुरो विश्वनो चिनि इंडिजिनस बरक गोबांमा प्रग्रामनि बिसिंतै चिनि मोसा मुसु ब्रसामुं चिनि कानमुं चिनि हुकुमु मुकुमु ताइ लाइबुमनु तिसायरम नानि चेष्टा खायतंगो आंखा खायो चिनि हास्ते त्रिपुरा राज्योबो विश्वनि विभिन्न आमचाइनि इंडिजिनस बरकनि लगे तिनि गोबांमा प्रग्रामनि बिसिंतै अ सालनो सेलिब्रेशन खायनानि चाइतक तंलायो आं साइमाखा त्रिपुरा हास्तेयाव गोबांमा राजनीतिक दल नन गवर्नमेंट अर्गेनाइजेशन विभिन्न मथानि तरफ थेके संस्थानि तरफ थेके तिनिनि सालनो हाहाम दमखाय पालंनानि बागै जतनो चेष्टा खाय तंलायो आं तिनिनि सालो नायतंनाय जत्तो ताखु बुखुनो हाय नहाय आनि खाने हाम